Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. Nwngtang बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आङो दायो नै डिनार प्रिपेयार खालामनो नागिरदों। जोंहा दिनै सिम्पल डिनार जागोन। बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरबाय। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय। आङो दिनैहाय आलु, पनीर, टमेट' संनो नागिरदों आरो दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै। नै आङो फार्स्टआवनो आलुखौ एसे पनीरनि शेपआवहाय हाबाय ओमफ्राय एसे गोल्डन ब्राउन जाजासिम एवनोसै आरो संख्रि एसे हालदै एसे होनानै माने पनीरा जोंहा जायै जोब्बायमोन आरो ओमफ्राय एसेल'सैमोन ओंखायनो एसे खमद्राय मोनबाय आङो पनीरखौ ओंखायनो आलु होफानोसै होननानै आङो आलुखौ एवग्रोदों आरो दा आलुखौ बिदि क्रिस्पि एवग्रोबाय ओमफ्राय हायनानै दोनग्रोनोसै आरो ओमफ्राय बेनि उनावहाय पनीरखौ एवग्रोनोसै दा नायलांबानो जाबाय नोंथांमोना। एबारावहाय नै पनीरखौ होबाय आङो पनीरखौबो बेबायदिनो गोल्डन ब्राउन जाजासिम दसे एवनोसै नै बेबायदिनो जाबाय लास्टनिमोन नालाय पनीरा माखासे बायनाय गेब्लेनाय बेबायदि जादों आरो दा पनीराबो जाबाय एवखांबाय ओमफ्राय नै एबारावहाय टमेट' सामब्राम गुफुर सामब्राम गोजा फानलु गोथां बेफोरखौ होनानै हालदै एसे संख्रि एसे होनानै आङो सटे खालामनोसै आरो हाइ फ्लेम होनानै खोबनांलाया बेखौ हाइ फ्लेमाव होनानै दसे एरबाय थाबानो जागोन आरो दा नायलांबानो जाबाय नोंथांमोना। दा सटे खालामनाया जाबायानो नै हाइ फ्लेम होनानै दसे संबाय ओमफ्राय नै जोंना साइडथिंहाय मेसिन सालायगासिनो दंमोन बिराद खरा साउन्ड फैयो बे मेसिना ओमफ्राय होनबाबो बे संनाय साउन्डखौहाय होनो होननानै होबाय आङो साउन्डखौहाय अफ खालामासै ओमफ्राय एबारावहाय नै ग्राइन्डाराव होनानै ग्राइन्ड खालामनोसै आरो एसे। आङो ग्राइन्ड खालामखांबाय ओमफ्राय नै एबारावहाय साराय जानफिनबाय सारायावहाय आङो बानलु गोरान होबाय ओमफ्राय नोंथांमोना न'आव मा मस्ला बाहायो बेखौनो होनो हागोन आंथ' पाँचफोरन ओमफ्राय प्लेन जिरा ओमफ्राय चिलि पाउडार बिदि होयो आरो दा नोंथांमोननि गोसो बेयाव माबा माबि एक्सट्रा मा मस्ला होनो गोसो गरम मस्ला माबा माबि होनानै जानो हायो दा जोंहा सिम्पोल जायो नालाय बिदिल' होबाय आङो ओमफ्राय एबारावहाय बेयावहाय दै एसे होबाय ओमफ्राय जुदि बे गोदौबाय होमबा नोङो पनीर आलु एवनायखौ होनो हागोन गोदौबायानो नै आंथ' पनीर आलु एवनायखौ होबाय ओमफ्राय गंगार दुन्दिया एसे होबाय दा बेनो आरो दिनैनि रेसिपिया नोंथांमोनाबो जुदि आलु पनीर टमेट' जायोबा बिदि स्टाइलाव ट्राइ खालामनो हागोन बिराद गोथाव आंथ' बिराद गोथाव मोनो ओमफ्राय नै बिथिंजाय
फान्थाव सावबाय आङो जोंहा दिनै सिम्पोल डिनार आलु पनिर टमेट' ओमफ्राय फान्थाव बाथोन बिदि आरो दा बिराद गोथावानो ओमफ्राय मोनबाय नै आंथ' जानोबो लुबैखाबाय ओमफ्राय जोंहा मोनबाथाय जाखायो दा जोङो ओंखामबो जानोसै दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन ओमफ्राय नैबिथिं फान्थाव बाथोननि किं चिल्ली सामब्राम रेडि खालामबाय बानायनोसै जानोसै जोङो बाय